जानाया माने मैदेर बे थालिर बागानाव जानायखौ होनो थांनायावनो जाहैनाय जाबाय। मैदेरा सर सिफायनानै दंफैखायोमोन खोमा, ओमफ्राय बेखौ होनो थांनायाव बेयाव हाबना थानायाव होनायावनो बोरैबा हथारै माबा हरनाय जादों खोमा, होसोनानै माबाखौ जोंबो मेगनजों नुनाय जायाखै आरो गाथारनाय जाहैबाय। खालामखादों बैयावबो लामायाव सासे फिरफिलि बाइक माबा गाख्रेबखादों आरो। ओमफ्राय बे दा जाय थैदों बेबो मोसौ लायनायाव नुखादोंमोन मैदेरखौ नुखानानैनो मानसिया माने गाहा बागान दं हिसाबै थाब थांनानै सरहैनो थांदोंमोन। सरहैनो थांनायाव माने सरा सिफायनानै मानसि थांनायनि सिगां मैदेरा हाबनानै दंखायो। ओमफ्राय हाबनानै थाखाबाय नालाय, ओमफ्राय मानसिया सरखौ हरदोंमोन जाहैदों, सरा थांला, मैदेरा सिफायनानै दोनखाबाय नालाय हायाव गोलैबाय। ओमफ्राय बे उदलै माबा मा होनो एथम गावदोंमोन आरो मानसिया, एथम गावहरनायाव मैदेरा बारदावनानै माबाखो ना माखो, ओमफ्राय बिनिफ्रायनो आवाजबो खोनायासै माबो खोनायासै, जायखिजाया एथम थरसे गावनायल' खोनादों आरो जोङो खाथि खालानिया। मानसिनि राव गाबख्रावनायबो खोनायाखै, मैदेर गाबनायबो खोनायाखै। न'खरावथ' गावसोरो साब्रैमोन, फिसाजो सासे फिसाला सासे, गावसोर बिमा बिफा। फिसाजोआ हाबा जाहैबाय, फिसालायाबो आरो नै दाख्लै सुनिबारावसो बेंगालराव थांदों, मैयाजों सप्तासे जाबाय। बिदिनो खेथि बाथि बिदिनो थालिर बायदिसिनाजोंनो जानाय आरो खस्थ'नि थाखायनो थांदोंमोन फिसालायाबो बेफोरबायदिनो।